क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि थान्दै जख'न्थाइ बे हाबाफारिखौ परबतजरा साब डिभिजननि सिङाव थानाय थिपखाय दख'रा एबसुनि सिङाव थानाय थिपखाय गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव भलि आरो काबादि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोर बायदियै बोसोरफ्रामबो थांनाय समाव जेबायदि खेला दुलाखौ लानानै लाइमोनफोरखौ जेबायदि थुलुंगाखां होबोदों, जौगाखांनाय होबोदों, बेबायदिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे 53थि थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों काबादि आरो बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि गायसननायाव मदद आरो हेफाजाब नांगौनि मोनसे बाहागो हिसाबै गेलेनाय आयदाखौ लानाय जादों। बे गेलेनाय आयदायाव बुलुर बादायलायनायाव गासै 18 हानजाया बाहागो लादों आरो काबादि गेलेनाय बादायलायनायाव गासै 13 दख'रानिफ्राय बाहागो लादों। दा बेनि गेजेरजों गाव थांनानै थानाय आरो हारि आरो जाथिखौ सिनायथि होनायाव गावखौ गोजौ फारसे सासे गेलेगिरि हिसाबै दिहुननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनैनि बे बेवहाय गेलेनायनि बान्था हिसाबै जोङो देरहागिरिनो देरहानायनि मोनसे ट्रफि आरो मेडेल, लोगोसेयैनो मोनसे जिल्ला एबसुनिफ्राय सार्टिफिकेट गथायनाय जागोन आरो जाय गेलेगिरिया साबसिन गेलेनो हागोन बिथांनो जोङो साबसिन गेलेगिरि बान्था बा बेस्ट प्लेयार होनाय जागोन। थिग बेबायदिनो रानार आप टिमनोबो जोङो मोनसे ट्रफि, सार्टिफिकेट, लोगोसे मेडेल आरो काबादियावबो थिग बेबायदिनो चेम्पियननि मोनसे ट्रफि, मेडेल, बेस्ट प्लेयार बेखिनिखौनो जोङो होनाय जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरानो बेनो। बियो दिनै जोबनानै थाङा, बियो फैबाय थानाय समावबो गासै बिथिंखौ लानानै खामानि मावलांगोन आरो गेलेनाय बे हाबाफारिखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा लालांबाय थानाय जागोन। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि खुंनो गोनां 53थि थान्दै जख'न्थाइखौ 8 आरो 9 साननैनि हाबाफारिजों गुबुन गुबुन आयदा, थुनलाइयारि आयदा, हारिमु बिथिं, गेलेनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानै साननैनि हाबाफारिजों खुंनाय जादों।